खुलुमबाय स्टुडियो आं रबिन बसुमतारी उदालगुरि जिल्ला एबसुआ फरायसा फरायसुलिफोरखौ बरायदों बर' बिजोंजों फरायनानै HSआव टप 3 आरो HSLC आव टप 10 मासि आवग्रिनो हानाय फरायसाफोरखौ उदालगुरि जिल्ला एबसुआ बरायदों दुलाराय बर' फरायसा आफादनि गुन गोनां सोलोंथाइ मावथांखि बायदि फरायसा थुलुंगाखां हाबाफारि उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि 2026 इं मायथाइनि मेट्रिक आनजादाव बर' बिजोंनिफ्राय सेथि थाखोआव उथ्रिनो हानाय जिल्लानि मादावनो जौसिन जिथि मासि आरो गोजौसिन गेजेरारि HSआव जोबथा आनजादाव बर' बिजोंजों फरायनानै आरिमु आयदायाव सेथि थाखोआव उथ्रिनो हानाय जौसिन थामथि मासि आवग्रिनो हानाय फरायसा फरायसुलिफोरखौ थुलुंगाखां होनाय थांखिजों उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा फरायसा फरायसुलिफोरखौ बरायदों हाबाफारिखौ एबसुनि लोगो गाहाय नेथारि दिनेश ब्रह्मआ बेखेवनानै होयो बरायनाय हाबाफारियाव बर'नि सुबुं सम्पद गुवाहाटी कटन मुलुगसोलोंसालिनि इंराजि बिफाननि लोगो बिबुंगिरि डक्टर जितुमनि बसुमतारी बिथाङा गाहाय आलासि महरै बाहागो लानानै सोलोंथाइनि सायाव बेसेन गोसा बिबुंथि लाखियो उदालगुरि जिल्लानि बरायनाय हाबाफारियाव गाहाय आलासि आङो फैनानै जोबोद मोजां मोनदों एबसुआदि दिनैसिमबो बर' बिजोंजों फरायनाय फरायसाफोरखौ बिदिनो बरायबोगासिनो मोजां रिजाल्ट खालामनायखौ बे जोंनि बर' हारिनि थाखाय जोबोद मोजां आरो थुलुंगाखां बाथ्रा मानो होनबा बर' बिजोंजों फरायलांनाय गथ'फोरखौ बिदिनो जोङो एनकारेज खालामबाय थानांगोन आरो नङाब्ला उनाव जोंनि बिमा रावनि बाथ्रा दङ स्कुलफ्राबो लासैनो जोबलांनो हमो स्टुडेन्ट खमायनायनि थाखाय दा बेबायदि हाबाफारि लानाया मोनसे जोबोद मोजां हाबाफारि मानो होनबा बे रावजों गावनि राव आरो गावनि थुनलाइजों कानेक्टेड आरो बिनि थाखायनो आङो फैनानैबो मोजां मोनदों आरो बिराद बुरजा फरायसाफोरखौ नुनानै गोसोआ बिराद रंजाखांदों मानो होनबा फरायसाफोरजों रायलायनानै आं जोबोद मोजां मोनदों सिगांनि आरो दानि जे पास जानायनि पार्सेन्टेज बे बांलांदों नाथाय नैबे समाव मोनसे जेंना जे बिजाबखौ लानानै बे समाव जेंना सोमजिबाय थादों बेनि बेलायाव बिजाबखौ लानानै जेंनाया गोदोनिफ्रायनो मोनसे जेंना जानानै दङ सोलिगासिनो दङ दा बेनि थाखाय मोनसे गोख्रों राहा लानांसिगौ आनफर्चुनेटलि जानो हागौ ट्रान्सलेसननिबो प्रब्लेम जायो बा जोंहा दासिमबो रावखौ स्टेन्डार्डाइज खालामनायनि मोनसे प्रब्लेम सोलिगासिनो आरो बेनि थाखायनो काउन्सिलावबो एसे प्रब्लेम जायो जानांगौ दा बेफोरखौ सल्भ खालामनो थाखाय बेफोर प्रब्लेमखौ सल्भ खालामनो थाखाय जेसेबां हायो जायफ्रा कनसार्न जायफ्रा अथरिटिस बा जायफ्रा मोनसे राव दङ बेहाय बुंनो हानाय बिथांमोना एसे नाजानांसिगोन बे जेंनाखौ फोजोबनो थाखाय फरायसाफोरखौ आं बेखौनो बुंनो नाजादों जाहाथे बिमा रावाव फरायदों होननानै मालाबाबो गोसोआव लाजिनाय दाफैथों बिथांमोना दुगाखांथों मानो होनबा बे बिमा रावाव फरायनायानो बिथांमोननि कगनिटिभ डेभेलपमेन्ट आरो क्रिटिकेल थिंकिंखौ जोबोद गोख्रों खालामदों आरो बे रोखा खालामजानाय क्रिटिकेल थिंकिंखौ लानानै बिथांमोना जेब्ला बाहेरायाव ओंखारलांगोन बे समाव बिथांमोना जुदि गावसिनि सोलोंथाइखौ एसे बांसिनै गोसो होयो अब्ला बिथांमोननि थाखाय साबसिन जागोन जों नुयो असमिया मिडियामनिफ्राय फरायनाय गथ'फ्रा जेब्ला गिदिर गिदिर सिटियाव फरायहैयो बिथांमोना जोबोद बांसिन साक्सेसफुल जायो आं जोंनि गथ'फोरखौबो जोंनि बर' गथ'फोरखौबो बर' बिमा रावजों फरायलांनाय गथ'फोरखौबो आं बेखौनो खालामजानो लुगैयो आं बेखौनो लुगैयो जाहाथे बिथांमोना बिदि गिदिर गिदिर सोहोराव थांनानैबो बाहेरायाव थांनानैबो सोलोंथाइ लाहैयोबा नार्भास दाजाथों दा गिथों एकदम कनफिडेन्सजों गाव गावनि सोलोंथाइ लानानै गाव बे दुनियायाव सौसिलांनो नाजाथों नुनो मोनदों बर' बिजोंनि फरायसालिफ्रा सानफा एफा थैलांनो हमदों एबा खमायलांनो हमदों लोगोसे बर' बिजोङावहाय लिरनाय आनजाद लिरनाय फरायसाफोरनि बिबाङाबो खमायलांदों बे बेलायाव नोंथाङा मा बुङो बे जोंनि आं जेरै दहाय बुंदोंमोन बे जोंनि आगयनिनो प्रब्लेम मानो होनबा आंबो इंराजि मिडियामावनो फरायनाय बिनि जाहोना जादों गोबां बिमा बिफायानो एसे साहस हाया मोनो जोंना फुरा माबायावनो भारतावनो नायोब्ला सोरखारि स्कुलफोरखौ एसे गियो मोजां स्कुल जानाय नङा नामा आरो बिनि सायाव बर' बिजोंजों फरायबा बेसेबां दावगालांनो हागोन बेनि मोनसे गिनाय फैयो आरो बे गिनायनि थाखायनो गोबाङानो जेसेबांखि खस्थ' जाया मानो फोरोंनो थाखाय फिसाफोरखौ इंराजि मिडियामावनो फिसा फिसौ इंराजि मिडियाम स्कुलब्लाबो फोरोङो आरो बिनि थाखायनो खम जालांदों नाथाय आं बेखौनो सानो
जोंनि फिसा फिसौ टाउनफ्राव जोंनि गामिफ्राव बिमा बिफाफ्रा जोबोद खस्थ' खालामनानै इंलिश मिडियामखौ होसोआमासिनो बर' बिजोंजों फोरोंब्ला जिहेतु फोरोंगिरिफ्राबो बर' आरो जायगायाबो बर' आरो बर' बिजोंजों फोरोंब्ला आं सानो गथ'फ्रा साबसिन जागोन आरो बेनिखायनो आं उननि बेलायाव सानो कि बे नाम्बारा जों जुदि बिदि हाबाफारि लाबाय थायो एबसुआ जुदि बिदि हाबाफारि लाबाय थायो आरो फरायसाफोरखौ थुलुंगा होनो हायो आरो बिमा बिफाफोरखौबो थुलुंगा होनो हायो आं सानो बे अनजिमाया खमायलांनाय नङा